साइनो दे नोंथांमोनखौ नायलांगोन ना आं आसा खालामबायबाय आरोना लोगोफोरनि दा शुटिं सोलिगासिनो दङ शर्ट मुभिनि थाखाय आं बेयाव फार्स्ट टाइम मेन रल माने एक्टिं खालामदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि शर्ट मुभिखौ बयबो नेनानै थाबानो जाबाय आं माबायदि एक्टिं खालामो आरो आंनि बांसिन माने भिडिअफ्रा आंनि माने गर्ल्सफोरनिल' भिडिअ बानायनाय जायो आं ओमफ्राय आं भइसनि माने एक्टिंखौ नोंथांमोना नुफेराखै बेखायनो बयबो नेनानै थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ हेलो गुड आफ्टरनुन शर्ट मुभिनि थाखाय नालाय आङो बेखायनो ओमफ्राय आंनि ब्लग नायनो इन्ट्रेस्ट मोनो ओमफ्राय जायनि एसे रल नालाय स्ट'रि होनजायो माबायदि स्ट'रि आं गाबोनो मिथिबा मुभिनि नामखौ मिथिया गाबोनो मिथिया मुभिनि नामखौबो खोथाथ'नो हानाय नङा माने आंबो दाबो मिथिथ'वाखै आरोना ओमफ्राय जास्ट गागासिनो दङ दाखालि सानसेसो गाखांबाय ओमफ्राय नै दा गाफैबावदो आरोना दे मावरियानि एसे रल मोन्दों एसे माने एक्टर मेन रल ओमफ्राय एसे नै हादानाव गाफैनांदों आरोना नै न'आव गाफैदों दा शुटिं सोलिगासिनो दङ बेहाय एक्टर माबा सासे एक्टर दं आरोना सानै एक्टरा ओमफ्राय आङो एसे मेन रल आरो ओमफ्राय मिस होयो होमबा आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना नेक्स्ट ब्लगावहाय दिनै लास्ट जानो हागौ सुना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ ओमफ्राय आंनि आरो बे फैगोन मुभिखौ नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय आरोना मा रावजों नोंसोर बैयो जोङो दा थांफिनसै लाखांबाय रेडि जाबाय नै मावो थ' थ' सोदो थांनोसै बिदिबा